কালেক্টেড হামবাই চিনি মিডিয়া তাকুক সমো তিনি আসলে जों জায়গা হিউম্যান রাইটস অফিসে মাফাইনাयनि কারণে চিনি কয়েকদিন সিগাं 2 दिन सिगां एराउन्ड চিনি नन्दनगर बाजाराव जे मखिजों फालनाय रंनि साखाव कायसा जबरदस्त अन्नाय खालायजाकमानि बंनि मखिजों साखराव उइतलांमानि गारियाव बक्स लोड खायतलांमानि बरनो सागनाय खायमानि बंनि मखिजों सुजांनाय मानैथे गारमखाय केबो केबोनि 10,000 15,000 20,000 अबहाय रांनि मानै जे लुटपाट खायतलां थांमानि आबनो चिनी एमडीसी सूरज देव बर्मा बिनि मकल कलाई बराताराति थायै बाबनो प्रोटेक्शन होनानै प्रतिबाद खालायफैया पासापासि बुआबनो एफआईआर बुक खालायया ओमफ्राय एफआईआर खालायजाखा ताबुकफानो किन्तु रमजागियाखौ जे बरक काल्प्रिक बताखौनो रमजागियाखौ जे तिनि हिंखायजों आजाखौ स्पटआव भेरिफिकेशन खालायो साबनि बमति मानैतलांजाखा आबनो डिटेल्स नावै अब कैसे ह्यूमन राइट्स वायलेशन नङै तंखाने अफिस फाय जों तिनि कमप्लेन दफाय ओंखाय जों तिनि कमप्लेन रि क्लां थांका आन लगी दङ चिनि प्रेसिडेंट टीडब्ल्यूएफ नि चिनि मैडम मनिहार दङ चिनि मैडम सपना दङ एमएन चिनि मानदाय कन्स्टिट्युएन्सि नि एमएलए ओंखाय जों अब तिनि कमप्लेन रि क्लां थांका जों कय दिन ऑब्जर्व फायनाय ओंखाय अबनो काय चिनि टीडब्ल्यूएफ नि जत बरम गोनां चिनि सदस्य रक दंबायो ओंखाय तिनि कमप्लेन रि क्लांमानि परे जों कय दिन ऑब्जर्व फायनाय अब कोनो एक्शन हाजागियांखाय जों तेसा नक खालायनाय जों नायो अबनि प्रपार जस्टिफिकेशन नंना नोंथु जे बर' रकनि जेसेबां लस ओंखा बर' अरां किप्लिमाना नोंथु हामबाय।